guys, namaste, खुलुमबाय, welcome back to Zuria Vlogs and दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना टाइमलाइन नायनानै नुखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ' मा जागोन स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जुदि बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि लेट्स स्टार्ट ओमफ्राय नै जोंनि न' खाथियावनो मेला जादों आरोना क'क्राझाराव नै गासिबो दंजोबो आरोना हलिनि थाखाय आरोना मेलाया दा मोनानिफ्राय जागोन आरोना मेलाया दा बानायगासिनो आरोना नै सेटिं खालामगासिनो दखानफोरखौ हाबाब नै रायजोफोर जोंनि न'आव खाथियाव नै मेला जादों आयौ मासे बिहिर आरोना मेला ओमफ्राय नै जोंहा जोंनि डगिखौ लानानै गाखोदों आरोना ट्रेनाव ट्रेन गाखोबाय आरोना फिसाजोजों गाखोफानांबाय आंहा Sunny दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम